Good morning लोगोफोर बरायबाय नैबे गोजोन फुंबिलि समाव नोंथांमोन बयखौबो आङो दिनै नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो हास्थायबाय जोंहा दिनै सानडे दे दायो फुंनि सम बे फुंनि समनिफ्राय आङो भिडिअ खालामलांगोन आरो बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था आरो लोगोसे आंजों दिनै रबिबार बा सानडे सानखालि जोङो माबायदि सोलियो आङो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिलांसै आरोना जोंनि सोलिनाय आरो जानाय आङो बेफोरखौनो एसे नोंथांमोननो भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे दिनै सानसे थाफाबाय थादो आरोना लोगोफोर दा नैबे फुंबिलि समाव नायदो नै दिनै ब्रेकफास्ट स्पेसियेल ब्रेकफास्ट नै बुट एवनाय बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय माबा थालिरनि फिथानोलै थालिरनि फिथा गोदो उन्दैयाव मोनजानायमोन बेखौ बिमा बिफाया बनायना होयोमोन खिन्थु दिनै बहुद बोसोरनि उनाव दिनै मोनजासिगोन आरोना हिन्जावा गोसोखांनानै बनायना होबाय दे थालिरनि फिथा बिदिनो बेटाया नुबाय दा लोगोफोर फिथाया माबायदि जायो नै दे लोगोफोर नायलांबाय था बिदिनो सानसेनि भिडिअ आङो लाबोनो नाजागोन नोंथांमोननो लोगोफोर नै फुंबिलिनिफ्राय ब्रेकफास्ट खालामनायनिफ्राय ओमफ्राय आरो दायो नै फैफिनबाय आङो थारमाने दिनैथ' सानडेमोन नालाय सानडेआव गिर्जायाव थांबाय दसे चार्चआव थांनानै फैबाय फैनानै ओमफ्राय दायो मा होनना बुङो लान्च टाइम आरो लान्चआव जिरायनोसै लोगोफोर ओमफ्राय मा जानाय जागोन मा बनायदों दिनै स्पेसियेल सानडेनि बेखौ आं एसे नोंथांमोननो शेयार खालामसै आरो दे लोगोफोर जोंना नै बिदिनो लोगोफोर नैबे जाहैबाय खुमब्राजों नाजों संबाय दे खिन्थु बेदरजों संनायबा बाहादुरि जागौमोन दाउ बेदर अमा बेदरफोरजों संनायमोनबा बे अमाखौ नैबिदिसो संबाय नै मा होनना बुङो नारजिजों अमा बेदर गोरान संबाय आरोना ओमफ्राय आरो जाहैबाय नैबे आलु बाथोन ओमफ्राय आरो बे मा जालायखो बे दालि स्पेसियेल सानडे स्पेसियेल दै लोगोफोर जालायनोसै गोथाव जानोसै लोगोफोर लुबैनाङा दे लोगोफोर माने फुङावथ' आरो सिगांनि भिडिअ नुबोखाबाय नोंथांमोना ब्रेकफास्ट खालामनायनिफ्राय बेनिफ्राय आरो दायो नै लान्च टाइम बेनिफ्राय आरो बिनि उनाव आरो नायलांबाय थादो लोगोसे लोगोफोर आंजों लोगोसे फैफाबाय थादो लोगोफोर नै मा होनना बुङो आं बुंनो मोना दिनै सानसेनि भिडिअ देखायगोन होननानै बेनिफ्राय दायो नै दा गामिथिं एसे बेरायनो फैलायबाय आरोना दिनैथ' सानडे नालाय आरो दहायनो सिगाङावनो बुंबोखादों आं दिनैनि भिडिअफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन होननानै आरो आंजों लोगोसे फैफाबाय था होननानै फुंनि ब्रेकफास्ट लानायनिफ्राय फुरा सानसेनि भिडिअ दिनै नुगोन आरो नोंथांमोना बहा थांगोन आं दहायो खिन्थु डक्टरनाव थांखांबाय फिसाजोखौ लांनाय डक्टरनियाव माने फिसाजोआ मैया हराव उदै सानानै फुरा मा होनना बुङो गाबख्रावबाय थानाय आरोना ओमफ्राय मोनावथ' लांनाय जायासै डक्टरनियाव एसे उनाव एसे हामलांबाय मोजां जाबाय ओमफ्राय दिनै देखायहैबाय आरो दहाय गेसजों जादों होननानै बुंदों डक्टरा दा मुलि हरबाय जाहोनानै नायनोसै माबायदि जायो दे लोगोफोर नायलांबाय था लामानि नुथायखौ नैबे जाहैबाय गामिनि लामा दै नैबेयाव जा सावथालफोरा मिटिं जादों बोथोराथ' दहाय थान्दामोन दायो गरम जाबाय सान्दुं ख्रांसो नैबे जाहैबाय नारेंखल दाब फानग्रा दा नैबेयाव नारेंखल लोंनोसै आरो जोङो दाननो होबाय नै थाइसे मोदोम मोनजानाय दाननो होदोंलै जोङो
उदालगुरि टु रौता र'डआव नोंथांमोना माब्लाबा फैयोबा बेयाव नारेंखल दाब लोंलांबानो जाबाय आरोना नैबे जाहैबाय जोंहा पुराना आर्मि केम्प खाथियाव लाबाय बरिया जागोन दे लोंदो नों लोंदो फैसाखौलाय नांबावगोन ना फैसायानो जागोन दा प्रिन्सेसआ लोंबाय जोंहा गोदै दे लोंदो बिमा बरिया फाइनालि जोङो फैयै फैयै उदालगुरि सफैफिनबाय दायो गामियाव थांनानै फैखांबाय बेनिफ्राय दा नैबे लामायाव नै मस्थ' गोदो ट्राकआ होथेनानै दङ आरोना मा लाबोदोंथाय बे ट्राकआ मिथिला फाइनालि दायो जोङो उदालगुरि टाउन सफैफिनबाय आरोना लोगोफोर दायो न'आव थांनोसै नै जा उदालगुरि टाउनखौनो आरो भिडिअ खालामबावलायबाय आरो मैया अखा हानायनि नुथायखौ देखायदोंमोन उदालगुरिनि दिनै सान्दुं दुंनायनि नुथायखौ दिन्थिबाय आरोना लोगोफोर जाहैबाय बेयो बेंसारियालि सक दायो जोङो थांगोन राइट साइडजों गलमा बेनो जाबाय उदालगुरि टाउन नैबे जाबाय बिशाल मार्केट उदालगुरि टाउननि नुबाय दा लोगोफोर सानदेआवबाबो खुलियो दे फैयोब्ला फैनो हागोन नोंथांमोना उदालगुरि बिशालाव सानदेआवबो खुलियो दायोथ' आरो फुजा सिजोन जाबाय प्राय खुलिसिगोन आरो ओरैबायदि भिर जागोन दे लोगोफोर नायलांबाय था दिनैनि भिडिअआ आरो बारा गोबाव जाला जोबसिगोन आरोना दान्दिसे उनावनो फैयै फैयै सफैलायबाय नै गलमा सारियालि सक जोङो दायो थांगोन लेफ्ट साइड नैबे रडआ जाहैबाय जोंहा उदालगुरि टु तामुलपुर रड उदालगुरि टु तामुलपुर रड आरो नैबे फाइनालि न'नि हाबनाय लामा मोनबाय जोङो नैबे जाहैबाय आंनि न'थिं थांनाय लामा आरोना लामानि अबस्थाखौ नायदो लोगोफोर माबायदि नै ओरैबायदि बादाव बुदाव लामाया नुबाय दा लोगोफोर लामाखौ नै अखा हाबा माबायदि दै जमा जायो दहाय फुङाव अखा हादोंमोन ना दैयानो भर्ति जाना थायो आरो लामाफोराव नै बिदि ओरैबायदि दिगदार जायो गारि सालायनो फाइनालि फैयै फैयै न' सफैबाय नै लोगोफोर दायो न'आव एन्ट्रि जानोसै नै बेनो दे बर' फेमिलिनि न'आ नै बिदिसो नै बाउन्डारि वाल होनो हायाखै लोगोफोर माथो खालामनो थिंनि बेरासो गेटआबो थिंनिसो बर' फेमिलिनि न'आ नै बिदिसो लोगोफोर नायनो लादो जा नै नानिया गेट खेवफैबाय सिङाव एन्ट्रि जाबाय दायो एन्ट्रि मारिबाय दे लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोननोसै बर' फेमिलिनि न'आ बेनो आरो आङो दिनै फुंनिफ्राय दासिम नोंथांमोननो जि भिडिअ लाबोबाय नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थाबाय जायफोरा नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर लोगोफोर आरो दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै गोबाव खालामला मानो होनना बुङोब्ला जायफ्रा आरो भिडिअखौ नायनानै मोजां नुबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो ना लोगोफोर आरो जुदि भिडिअआव चेनेलाव गोदान हाबदोंब्ला नोंथांमोना अननानै चेनेलखौ सापर्ट खालामगोन आरो साबस्क्राइब खालामनो हागोन दे लोगोफोर अब्ला दिनैनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन